Oh, each and everyone. Kantalannya dandal ada nggak hati nih? Nono azan ini le. Ngehan lagi ra? Ngehan lagi ra? Iman ke tukang kain apa bra? Kembali yang mana? Wih, malah harusnya nanya kan? Oh, kembali harusnya nanya. Ang mana? Thằng kembali. Ang hanba đừng lên. Ang mana kìa? Thằng. Vừa đây quỳ cái lên. Ya nó fishing down. Nhiều xe này cái đằng nào? Boleh. Hah? Wah, berai सेंग्राफोरखौनो बा बोराय जाहरलायबावो ना हरनायनि सालावनो बिराद साल माथोना नोङो वाह सेंग्राफोरखाय बोराय जाहरलायबावो ना हरनो बिराद डेन्जार माथोना बोराय बायदिनो नुदों आं लोगोफोर बोराय जाखायो सेंग्राफोर थांनायखौ नाहरनो गावहा नाहरनो मोननाय खान्दाल थिखोना लाबोनो होदां खान्दाल थिखोना लाबोनो बे थिखोनांगौबा सेस खायो गेटदा जालायखागोन हागोन नै सोरबा जानोबा नै मेल्ला मेल्ला नै फैनो हागोन जोंहानियाव जानोबा गुदिनिखौ हाना बैयो गिदिरसिन बेलाय नैबे बे फिसासोब्रा दै नङा खोनसे हाननायाबो बेजों समान लांनाया माबासो गोरलैसो बैयो गोरासिन सोरहा नोंहासो गोनां नोंसो नालाथि ओइ दलदम दे आखाइ मोनसेजों थिखोग्राया एबार दे बे ससेयावनो खिगुलांगोन नोङो देब्रा खिफिगुलायबावोसो नों दा हादों हनै दे बाब मिसिफाबलायदों थौ बेखौ लांफानोसै आं नै गाबोनसो गोदै जागौमोन नै ससेखौ जानोसै ससेखौ एबार बा होथारबायलै एबार गोसो हाबनोसै आरोना एबार नुदों फेनखौबो खामानि मावग्रानो होआ गावस्लाबाव नुदों आंनाव गैबावा मावदों खामानिखौ बिलाइखौ सोलायदों दाना होआमोनलां खान्दालखौ थिखांलाबाय दाना होआमोनलां नोंनो ओरैनो साला नोंनाबो खामानिया मोननैल'सो हानबाय ओमफ्राय दानबाय आंनिया संख्रि लायबाय जानाय थाव लायबाय बिलाइ लायबाय ओरै माखाया थाब थाब जानो लुबैयो गोदैयानो गैया आरो नों जाबा जा सिरसिथारना आं जागोन जा नोङो जाजोब संख्रिखौबो नुदों आं हरबा गाव हारसिं लायो नुदों मा जेरैबो दायब्रा बावलायलांदों जानाय मुखुबावनो बा मोनजाबानो बावगारलायो आरोना दे होमबा टाउनाव थांबा आंखौ बावना बहाबा थांबा गोथाव गोथाव मोनजाबा आंखौ सेसलै बावगारखासो नोङो न'आव ब्लड ना This is want to have somebody or anybody नै बानलुआव नै बिदि थुदो बेनिफ्राय लादो लोगो बेगर जलायलायदोंसो देखायनायावनो जारला जाबाय रे नोंसोरसो बेगरानो थांफादों नै जलायलायबाय नै मावजिया जोंना नै मादि नै गाइखेर सेलायदों खांग्रांलायना दङ नै मासे नै बियो मैने बेललांदां हागबाय खान्थालखौ आंहा ओरै खावलाय सालायलायदों आरोना जानायानो अरनाया मुलि नागिरहैनो नागिरदों आरोना आङो मोनसे मुलि दङ आरो माने मा होनगोन बेखौ हाग्रायाव नागिरना मोनो आरोना बेनि रोदा लाबोनो नागिरदों आङो होनगोन बेखौ माबा मा होनो पाइल्स बेमारनि आरोना खिलामा सानाय खिनो हायियाव
खिनो हायि जानाय माने खिबाला खिलामा सायो आरोना बिनिनो मुलि लायनो नागिरदों आरो आं बिथिं नोंसोरनोबो सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन आरो ना माने हामखायो आरो बुस्थुआलाय सानायफोरा माने लोंबाय थानांगौ आरो 6-7 बारसो लोंनांगौ माने बेखौ लोंबानो माने हामखायो आरो हामनाया हले सिउरखा आरो ना नै लोगोफोर हाग्रा बंग्रा नागिरना मोनबाय आरो ना मुलिया बेनो आरो ना नै रोदा बेनि दैखौनो माने सोमनानै लोंनांगौ आरो ओमफ्राय मा दंफां बेखौथ' आं खिन्थाथ'ला आरो ना मानो होनोबा बेयो मोनसे सिक्रेटसो नालाय मुलि जेब्लानाखि खिन्थागोन अब्लानिया माने आंनिबो खामायनो गोनाङा माने जोबगोन नालाय बेनिखायनो खिन्थाथ'ला आरो ना नोंथांमोननो नांगौबा लांफैनो हागोन आरो ना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना जायहा जादों मोननो हागोन आरो ना बे मुलिखौ बारा नङा आरो ना बिनि बेसेना एसेल'सो आरो ना